गोजोन फुंबिलि लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। मानो होनबा दिनैनि टपिकआ जाहैबाय जोंना बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनिसिम मोनसे भिडिअ लाना फैबाय। मानो होनबा भटबजरानि हानि 3600 बिगानि सायाव फंनैसो खोथा बुंनायनि सायाव माने जों खोथाखौ बिजिरगोन। मानो होनबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन, मिथिबायना? भिडिअखौ डन्ट स्किप खालामनानै नायबाय था, अब्ला भिडिअखौ फुरा बुजिगोन। मानो होनबा जोंनि प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंदों, खोनासंना ला। আৰু এই প্ৰজেক্টত কমসে কম 8-10 হাজাৰ লোক ইয়াতে এমপ্লয়মেন্ট পাব। नोंथांमोनाथ' खोनाखाबाय प्रमद बर'आ सारा मा बुंदों। टाउन पावार प्लान्ट जायोब्ला 8,000-10,000 एमप्लय साख्रि मोननानै संसार जानो हागोन। नाथाय खोथाया बेसेबां सैथो जों बेखौ दा बुंनो थांगासिनो दङ। मानो होनबा नोंथांमोना खोनासं। मानो होनब्ला टार्मे पावार प्लान्ट गायसनोब्ला 8,000-10,000 मोननायनि खुनु एमप्लय मोननायनि खुनु चान्स गैया। मानो होनबा टार्मे पावार प्लान्ट होननाय बुस्थुआ मोनसे एमप्लय पाब्लिकनि एमप्लयजों खामानि मावनानै दिहुनजाग्रा बुस्थु नङा। बे मोनसे माबा मोनसे प्रडाक्शन, गारि मटर माबा मोनसे बुस्थुनि प्रडाक्शननि बुस्थु नङा। बे जाबाय इलेक्ट्रिक प्रडाक्शनसो। मानो होनबा बेयाव एमप्लयनि खामानिनि गोनांथि बहुद खम। नोंथांमोना बेखौ मोजां सानना ला। मानो होनोबा बे इलेक्ट्रिक प्रजेक्टसो नालाय, बेयाव बास माखासे टेकनिकेल गोरोंफोरनि थाखायल'सो खामानिखौ मोनगोन। मेक्सिमाम बेयाव खामानि मोनगोन गोरों सुबुंनि थाखाय अलमस्ट खोब थागोन 1,000-1,200 मानसिफोरा खामानि, माखासे टेकनिकेल गोरोंफ्रा बेयाव खामानि मोननो हागौ आरोना। फार्स्ट गायसननाय समाव खामानि सोलिबाय थानाय समाव लेबार हाजिरा मावनो थाखाय मोननो हागौ 8,000-10,000। बेजों मा जोंनो लाइफ टाइमाव जबनि गोनांथि बुहुत मानसिनाव जायो। बेबायदि 8,000-10,000 लाइफ टाइम जब मोननायनि खुनु चान्स गैया। मानो होनबा पावार प्लान्ट होननाय प्रजेक्टआ इलेक्ट्रिक प्रडाक्शनसो मोनसे प्रजेक्ट। जों माने दा थोंजों हरखायो। बेनिखायनो प्रमद सारा गोथौयै जानला मानला बुङालासे थार खोथाखौ बुं, अब्ला बयबो गोजोननाय मोनगोन। बिदि जानला मानला आनाब सानाब बखिलाबायबा बयबो मिथिखायो जे बे खोथाया नंखाय होननानै। मानो होनबा नोंथाङाबो सासे सिएम जानो हागौ, नाथाय साननो हानाया जोंनावबो दङ। जोंबो मिथिगौ, बुजिगौ बबे बुस्थुआ माबायदि रोखोमनि बुस्थु। नोंथाङा जानला मानला बुंबा जोंनावबो फोथाया। बे मोनसे टपिक थांबाय, आरो मोनसे टपिक फैगासिनो दङ। प्रमद सारा मा बुंदों खोनासंलादो। प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै गावनि। बिथाङा बुंदों हा फाननानै जाग्रा नङा। थिग दं, नोंथाङा हा फाननानै जाग्रा नङा, जों मानिबाय, बिलकुल मानिबाय, नङा होमबा? नाथाय मेन खार'ना बेसो जाहैबायदि नोंथाङा हा फानाखै, थिग दं, नाथायबा सारा बिटिआरनि गासिबो सम्पतिया दा नोंनि आखाइ मुथियावनो दं। हमनानै ला, सोर गभर्नमेन्टनि हानो, सोरबा फरेस्टनि हानो, जिखुनु जाया सम्पतिया नोंनि आखाइ मुथियाव दङ, नङा होमबा ना? बेखौ बयबो रायजोफ्रा मिथियो। मानो होनबा नोङो दा बिटिआरनि सिएम, नोंनो दैदेनगासिनो दङ। अब्ला बे नोंनि आखाइ मुथियाव थानाय नोंनि सम्पति हाखौ, 3,600 बिगा हाखौ सासे बिक्ति मानसिनो खरर थाखा खामायनो थाखाय, इनकाम खालामनो थाखाय हाखौ नोङो ओरैनो हगारगोन ना? बेखौ बयबो रायजोफ्रा मिथिखागौ। बेखौ बयबो रायजोफ्रा मिथिखागौ। हाखौ ओरैनो हगारा। मानो होनबा नोङो बिटिआरनि सिएम, बे हाया नोंनि सम्पति। बे हाखौ गुबुन सासे मानसि नोङो बोरैहाय खरर थाखा खामायनानै जाहोनो थाखाय हगारना होखो बा होनो नागिरखो? बे मोनसे गिदिर सोंलु नोंथांमोन, बेखौ मोजां साननानै नाय। जुदि नों फानाखैबा मानो थाखाय ओरैनो हगारना होखो? बेयावनो मोननो हाबाय, नों हाबा हगारना होनायनि लोगो लोगो सानखाबाय, सासे मानसिखौ खामायना जाहोनो थाखाय नों फानाखैब्ला ओरैनो थोरै ना हगारगोन? नों मालाबाबो हगारा। जों थोंजों माने नुहुरखायो। माने जोंनावबो मेलेम दङ, बयनावबो मेलेम दङ। नों सिएम जानो हागौ, नोंनावबो मेलेमा दङ, नाथाय जोंनावबो मेलेम दं।
बयबो रायजो राजा आइ आफामोनावबो गोरों गोरों बिराद मानसिफोर दं बिसोरबो साननो हाखायोखा बेखौ थोंजोङै जों नुहुरना मोनखायो जे नों हा फानाखै होनबा मा जानो हागौ नाथाय सासे मानसिखौ खामायना जानो थाखाय नों हाखौ ओरैनो हगारा रां लानासो हगारदों होननानै जों बयबो मोनथिखायो। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो बिदिनो मोजां मोजां भिडिअ फैबाय थागोन नोंथांमोननिसिम गुरै खावलायो रायजोफ्रा बयबो पर्बतरानि रायजोफ्रा हेंथा खालाम हा होनायखौ हेंथा खालाम दरना हो एकदम बिलखौ बन्द खालामनांगौ बे जाबाय जोंनि बर'नि थागिबि जायगा बेफोराव आरो कम्पानिफोर बेलेग कम्पानिबा लाबोनो जेबो गोनांथि गैया माबा मोनसे गारि दिहुननाय बाइक दिहुननाय माबा मोनसे दिहुननाय मोजां मोजां बुस्थु दिहुननाय कम्पानिबा लाबोनो हो टेनसन गैया बेयाव जोङो बुहुत बर' सेंग्राफ्रा दिल्ली बेंगालराव थाङालासिनो खामानि मावनानै कम्पानि सिगाङाव नट मारिनानैबो जानो हागोन नाथाय पावार प्लान्टनि थाखाय थैब्लाबो दा हगारखा बेलेग कम्पानिबा हगार अभियासलि आं बुङो बेलेग कम्पानि माबा मोनसे गारि दिहुननाय माबा मोनसे बाइक दिहुननाय माबा मोनसे खामानि दिहुननाय बिराद गिदिर कम्पानि लाबोनो नागिरदों बेखौ डाइरेक्ट हगारना हो मानो होनबा बेयावसो मोननो हागौ जोङो 5,000 6,000 मानसिफ्रा खामानि फिसा फिसौ खामानि कम्पानि सिङाव मावनानै जानो हानायनि खामानि फैयो नाथाय पावार प्लान्टआव मालाबाबो फैया जे बेफोरबायदि जोंनि बेखार सेंग्राफ्रा खामानि मावनो जानो हानाय मालाबा फैया बेखौ जों डाइरेक्ट बुंनो हाहरो बेलेग कम्पानि फैयोब्ला जोङो गामिनि खाथि खालानि बुहुत बेखार सेंग्राफोरखौ खामानि दिल्ली बेंगालराव थाङालासिनो खामानि मावनो मोननायनि चान्स फैगोन नाथाय पावार प्लान्टआव फैया बेखौ थोंजों बुजिखा दिनैनि दिना बेनिसिम बांद्राय बुंला भिडिअखौ बुंनोथ' बुहुत खोथा दङमोन नाथाय बेसेबां बुंनो भिडिअबो गोलाव जागोन बुहुत माने गोलाव जागोन बेनिखायनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै जय बर' हारिनि बेखौ खुलुमबाय साबधान जा बयनिसिमबो खावलायनाय जाबाय साबधान जा बयबो।